28थि अल इन्डिया बड'फा इउएन ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ बियो जोंहा 25 अक्ट'बरनिफ्राय बियो जागायदोंमोन आरो दिनै 2 नभेम्बर सेथि सेमिफाइनाल दिनै फुटबल बादायलायनाया जादोंमोन। दा बेवहाय मोननै गोख्रों दोलोआ बेवहाय बाहागो लादोंमोन। एससिबि गुवाहाटी आरो बे उदालगुरिनिनो दैमालु स्पर्ट्स क्लाब बे मोननै दोलोआ दिनै बेवहाय बाहागो लादोंमोन। दा बे मोननै दोलोनि गेजेराव गुवाहाटी एससिबिआ 4-2 गलाव देरहासार जानो हायो। गाबोनो नैथि सेमिफाइनाल फुटबल बादायलायनाया जागोन। दा बे नैथि सेमिफाइनाल फुटबल बादायलायनायाव बाहागो लागोन मोननै गोख्रों दोलोआ इउनाइटेड चिरां दुवार आरो बारहुंखा स्पर्ट्स क्लाब क'क्राझार। बे मोननै दोलोनि गेजेराव गाबोननि नैथि सेमिफाइनाल फुटबल बादायलायनाया जागोन। आरो जोंहा 5 नभेम्बराव बे 28थि अल इन्डिया इउएन ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि फाइनाला जोंहा 5 नभेम्बराव जागोन। दा बे फाइनाल जेरैबायदि जोंनि साफ्रोमबो गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा मेलेमजिबि सानसुमै बिथांमोना जागायनायनिफ्राय दिनैसिम जेरैबायदि लोब लोब फैनानै फुटबलखौ नायफैदों आरो गाबोननि जे सेमिफाइनाल जागोन आरो 5 थारिखआव जिहेतु फाइनाल फुटबल बादायलायनाया जागोन बेवहायबो जोंनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना लोब लोब फैनानै जाहाथे फुटबलखौ नायफैयो आरो बे टुर्नामेन्ट कमिटिखौ जाहाथे बयबो फैनानै मदद होफैगोन बेखौ जोङो खावलायहरनाय थादों। जोबथा गेलेनायखौ आरो जोबथा गेलेनायनि जे हाबाफारिखौ फोरमायगोन नामा? माबायदिहाय नोंथांमोना जोबथा गेलेनायखौ बे फुटबल जोबथा फाइनाल फुटबल बादायलायनायाव जोङो हाबाफारि बायदियै गिबियाव जोंहा बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय थागोन। दा बिनि गाहाय आलासि महरै जोङो मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सार बिथांखौ जोङो बेवहाय हांख्रायदों आरो बिनि उनाव जोंहा बड'फा होननाय मोनसे सुबिनिर बिजाब बेखेवनाय दोङो। दा बेवहाय बिजाब बेखेवगिरि हिसाबै बिटिआरनि इएम मानगोनां बिथां डक्टर निलुत सरगियारि बिथांखौ जोङो थिग खालामनाय जादों आरो बिनि उनाव जोंहा फाइनाल फुटबल बेखेवनाय गाहाय आलासि महरै आसामनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां बिथां इउजि ब्रह्म बिथांखौ जोङो थिग खालामनाय जादों आरो बिथांखौ हांख्रायदों आरो बिनि उनाव गोबां जोंहा स्पेसियेल इनभाइटेड गेस्ट थागोन। दा बेवहाय एमपि जोंनि मंगलदै समस्तिनि एमपि दिलीप सयकिया फुटबल बादायलायनायनि सिगां जोङो माखासे हारिमु दिन्थिफुंनाय बेवहाय जोङो थि खालामनाय जादों। दा गुबुन गुबुन हारि माहारिनि बेवहाय कालसार टीमखौ जोङो हांख्रायगोन। दा बे कालारिं मोनसे कालसार प्रग्रामनि गेजेरजों जोङो फाइनाल फुटबल बादायलायनायखौ बे हाबाफारिखौ जों खालामनो थाखाय थि खालामनाय जादों।